बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ गान्जा फालांगिरि धनराज बर'खौ हमदों। बरपेटा जिल्लानि सरथेबारि पुलिसनि मोनसे गेदेर देरहानाय। आयेन बेरेखा गान्जा फालांगिरिनि बेरेखा अपारेशन खालामनानै गेदेर देरहानाय मोननो हादों सरथेबारि पुलिसआ। अपारेशन खालामनानै खमैबो 2 लाख रांनि गान्जा बोखांनायजों लोगोसे सासे गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो पुलिसआ। हमजानाय गान्जा फालांगिरिखौ सरथेबारि थानानि सिङाव थानाय सत्रपारा गामिनि 22 बोसोर बैसोनि धनराज बर' होननानै सिनायना मोननाय जादों। सरथेबारि पुलिस थानानि असि अन्जन बर'नि दैदेननायाव मोनसे पुलिसनि दोलोआ सिखाव सोलोंनि खौरां बादियै धनराज बर'नि न'आव नायबिजिरनानै गोबां बिबांनि गान्जाखौ बोखांनो हायो। पुलिसआ मिथिहोयो दि लकडाउननि समनिफ्राय धनराज बर'आ गान्जा फालांगिखौ खालामबोगासिनोमोन होननानै। नैथियाव दङ UPPL दोलोआ मोन 8 बियाबनि बिजाथि फारिलाइ फोसावदों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोआ दिनै मोन 8 बियाबनि बिजाथि फारिलाइ फोसावदों। बिजाथिफोरनि मुं फारियै 28 नं गसाइगाव बियाबनि थाखाय समनाथ नार्जारी, 29 नं क'क्राझार सोनाब बियाबनि थाखाय मनरन्जन ब्रह्म, 30 नं क'क्राझार सानजा बियाबनि थाखाय लरेन्स इस्लारि, 31 नं सिडली बियाबनि थाखाय जयन्त बसुमतारी, 33 नं बिजनी बियाबनि थाखाय फुनिन बर', 58 नं तामुलपुर बियाबनि थाखाय लिहराम बर', 62 नं बरमा बियाबनि थाखाय भुपेन बर', 63 नं सापागुरि बियाबनि थाखाय उरखाव गोरा ब्रह्म। थामथियाव दङ प्रमद बर'आ सोंथि खालामदों। एमबाथाजों लोगोसे सेंग्राफोरा सोरनि खैसाराव हाग्रासिम थांफिनखो? दिनै तामुलपुराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोदानै हाथियार दैग्रा आफादनि सायाव बुंथियो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो दि बारग' NDP सोद्रोमा एमबाथाजों लोगोसे माखासे सेंग्राफोरा हाग्रायाव थांनायनि इयुनाव सोरनिबा राजखान्थियारि खैसार थानो हागौ होननानै। बे हाग्रायाव थांनाय सेंग्राफोरनि आखायाव सोर हाथियार दैखांना होदों होननानै सोंथि खालामो प्रमद बर' बिथाङा। जाय बिथांमोना बे सेंग्राफोरखौ हाग्रासिम दैथायहरदों बिथांमोना समाजनि फारसे जेबो बिबान गैयैनि सिनायथि होदों आरो बियो हारिनि थाखाय दुखुनांथाव होननायजों लोगोसे बियो गावखौनो फोथैना लानाय थांखि होननानै बुङो गाहाय खुंगिरि बिथाङा। जायफोरा बे बेलायाव उत्साह होदों, जायफोरा बेनि इयुनाव दं, बिथांमोना बेखौ बन्द खालामनो नांगौ होननानैबो खावलायो प्रमद बर' बिथाङा। बिथाङा फिन बुङो दि थैनि हलि गेलेनायखौ जागायनो नाङा होनना। राजखान्थि खालामनो नागिरोब्ला मोजाङै खालामथों। मानसिनि जिउखौ लानानै गेलेनायनि मोन्थाय गैया होननानै बुङो प्रमद बर' बिथाङा। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्ला आइजो BPFआ बुंदों क'क्राझाराव माखासे बर' आइजोफोरनि सायाव जेरा सास्ति खालामदों पुलिसआ। क'क्राझारनि माखासे दाय गैयै बर' आइजोफोरनि सायाव पुलिसआ जेरा सास्ति खालामबाय थानायखौ दुखु फोरमायदों क'क्राझार जिल्ला आइजो BPFआ। मैया मोनाबिलि 8 रिंगायाव मालती रानी नार्जारीनि दैदेननाय आइजो BPFनि मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै बे आयदानि सायाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाह आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनिसिम अजद लाइजाम दैथायहरदों आरो बर' आइजोफोरनि सायाव उदखार खालामनायखौ रैखाथि होनो खुंथायखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।